Asara मोदोमबायबो हेलो लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनाय थालायबाय ससे खालामो बयबो मोजाङै दङ ओमफ्राय नै लोगोफोर ओरैबायदि बार बारदों आरोना बे भिडिअआ दाख्लैनिमोन आरोना ओमफ्राय आं भिडिअखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो हायाखै आरोना ओरैबायदि बिमाजों फिसाजोजों लोमजागासिनो आरोना जोंहा बिमाबो फिसाबो लोमजागासिनो ओमफ्राय दायो एसे हामबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय गगाया खाराखै आरोना थेवबो नोंथांमोना आंनि रायलायनायखौ एसेबाबो आलदा खोनादों जाखानांगौ आरोना लोगोफोर ओंखायनो आङो भिडिअखौनो खालामनो मोनाखै ओमफ्राय खालामदोंबाबो ससेल' खालामलाबायनाय जादों आरोना ओमफ्राय नै दिनखालि जि बार बारदोंमोन ओमफ्राय जोंहा बनबो सिनहोदोंमोन आरोना ओरैजाय बनबो सिनबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय जि बार बारबाय आरोना नै लोगोफोर अखाबो हादोंआनो ओइदिनखालि ओमफ्राय आं भिडिअखौनो आपल'ड होनो मोनासै आरोना लोमजाबाय थादों बिमाबो फिसाबो जोंहा ओमफ्राय नै लोगोफोर नायलांबाय थादो ओमफ्राय नैबे बै बेरा ओरै गोसोम होथेनाया जोंहा दहाय माने फुङाव आइया होदोंमोन आरोना बेखौ ओमफ्राय बारजों माने बिरखारां जालायदों आरोना आइजों आंजों दंमोन खाथियाव दंमोन आरोना आइया हनै ओमफ्राय नायलाय माबायदि बारा बिरखारहां जालायदों प्लास्टिकआनो नै एसे दमलायलायखादों आरोना नै ओरैबायदि बार बारखादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय स' दायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आं दायो भिडिअखौ लाबोबाय थासिगोन आरोना एसे हामबाय आरोना दायो बिमाबो फिसाबो लोमजानाया दायो ओमफ्राय नैबे भिडिअआ जाहैबाय अखानायैनि जाफिनलायबाय आरोना लोगोफोरनि आइमोनहा थाइजौबो लाबोदों आरोना आसार खालामनो थाखाय ओमफ्राय आइया थाइजौखौ हाखांलायबायमोन आरोना नै ओमफ्राय आं ससे भिडिअ लालायबाय आरोना लोगोफोर आइया थाइजौखौ हानानै दोनखाबाय आरोना ओमफ्राय नै बिथिंजाय जोंहा मामियाबो आंबो लोमजागासिनो नालाय ओमफ्राय मुलिया जोबाखै आरोना दायो बिफाया मामिनो मुलि दौनो नागिरदों आरोना ओमफ्राय मुलि दौनो होनबाथाय खारनो नागिरखायो आरोना बियो मुलिखौ लोंनो बाथारो आरोना माया नै मुलि होनबाथाय एसे खास्रोलायनो नागिरखायो मुलिखौनो जानो नागिरथारा ओमफ्राय नै आइना थाइजौआबो हाखांसैयानो लोगोफोर ओमफ्राय नै थास' बिसंबो खानानै लाबोदों आरोना आइमोनहा दहायो माने जोंनि ओरैजाय न'नि बै ओरैजाय साइडआवहाय थांदोंमोन आरोना जों थास' खानानै लायग्राया बिथिंजाय बावनो थाइजौ लाबोफादों ओमफ्राय थास'खौबो हानानै लाबोफादों आरोना ओमफ्राय बेखौ दायो मोनायाव जाला आरोना गाबोन जागोन आंथ' मोनजाखाया आं जायाखै माने लोमजाबाय थानायखाय आं जायाखै आरोना नै थास'आ गोसोमबो गुफुरबो लाबोदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर बे भिडिअआ अखानायैनि जालायबाय आरोना ओमफ्राय आइमोना दखानाव थांदोंमोन आरोना नै मैयानि आइया हानानै बिदि दोनजोबदों आरोना ओमफ्राय आइया मम'बो लाबोदों नै आं दायो जानोसै आरोना लोगोफोर बेखौ बानलु होबाय गोजा नुथारबाय जिरा ना जिरा सफुथि आजवाइन दोङोनो मोजांथारनो बाजै हटेल बायसेयानो एखे गारि बास स्टेननि ओजोंहाय बाय हटेलखिनो हाथाय जानायनि थांबावनांगोन संख्रि होनोसै एबार संख्रि मिक्स खमायसिगोन दे इयो मानसिया सानाव खमायनायना फैयाखै उन्दुदों आंसो उन्दुनो हाथाराखै गुजुनानै जानो लुगैदों खोमा बियो आसारखौ मोनो गोथाङैसो ना आसारा मोदोमबायबो जि मोजां नुबाय दे जाजाबाय खोमा बेफोर बेजेङा सोबनो मोजां जायो बिदि बेजे थानांगौ ना सोबनो मोजां जायो लेमनो हाबा बेजे गोनांखौसो लेमनो खस्थ' जायो आंथ' मिथिखाया मुलि जानोनो मुलि दौनो नागिरदों बाबाया हनै आंथ' हमथाखाया दिनै मोजाङै दौ दे मारै लोङो नोङो मुलिखौ 이런 근데 말자 네? 예.
Iya, jangan kan. Tadi yang kana iya. Akai kop. Kon seneng buat iya kan ya bang. Iya. Hande. Iya. Hande. Pilat. Bila deh, akai kop deh. Hai. Nari komla semedem lagi di kesana lagi. Iya nih, labu. Dia nih. Labu. Kamu tuh keluar. Ya dilun dia. Tugas sunau.